गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव हादाबारि रादाबखौ फरायदों सानजारि नोगोरनिफ्राय आं आमिना सरगियारिया। देग्लाय गोबां अखा हानायनि थाखाय सिमेन्ट दैसानि दैया बारायनानै समखों आनसलिकनि सिङाव थानाय 3 नं आरो 4 नं माजरबारिनि आबाद फोथारखौ खुरखालांनायजों लोगोसे बे दैमाया गिख्रंथाव महर लादों। बे दैमाया साखाथियाव थानाय मोनसे बान्दोसिम सौफैबाय, जेराव बे दैमाया बान्दोखौ सिफायब्ला गोबां गामि आरो आबाद फोथार खहा खालामनाय जागोन। बेखौ नोजोर होना जिल्लानि इउबिपिअ आरो दखरा सोनाब सानजारिनि इउबिपिअ आरो जिल्ला परिषदनि बिजाथि आरो पन्चायतनि आफादगिरि आरो गोबां गामिनि मानसिफोरा दैमा खुरखानायखौ होबथानो हायाब्लाबो औवा खुन्थिया गायना बेनि दिगखौ सोलायनो थाखाय ओंखारबोदों। दानिया फैदो जोंनि जिल्लानि इउबिपिअनि गाहाय नेहाथारिनि फंनैसो बिबुंथि। औवानि जानाखि बान्दो, बे बान्दोआ जोंनि अरायथा जेंना सुस्रांनो हाया। जों लुबैदों सरकारनिफ्राय जे अरायथानि थाखाय जोंनि जेंना एबा हा खुरखानायखौ जाहाथे सुस्रांनो हायो। जोङो मिथिगौ सिमेन्ट दैमानि फारनै रुगुङाव 2015 मायथाइनिफ्राय आसाम सरकारनि वाटार रिसोर्स डिपार्टमेन्टनिफ्राय 22 कौटिनि खामानि सोलिबाय थादों होननानै, नाथाय जों मेगनजों दासिम बेबायदि नुनाय जायाखै। जोंनि नैबे दा जाय खुरखानाय ओनसोल, बे ओनसोला जुदि जोंनि माथावरिया गब्लंनानै थाङोब्ला बेवहाय समखं पन्चायतनिफ्राय 60 गं गामिफोरा बेयाव लोमसाव जागोन आरो खुरखानाय जागोन आरो बैनि आबादथिलिफोरा जोंना जोबस्रांलांगोन। बेनिखायनो जोङो दिनै जा हायो दैनि दाहारखौ बिनि लामाखौ सोलायहोनो नाजानाय जादों आरो बे नाजानायजों जोङो नैबे औवानि जानाखि बान्दो, बे औवानि बान्दो बेराखौनो जोङो बेजोंनो नाजानाय जादों आरो आसा खालामदों जोंनि आफा इसोरा जोंनि बे नाजानायखौ जाफुंसारनायाव मदद होगोन। दैनि दाहारखौ जाहाथे गुबुन फारसे एबा गोदोनिफ्राय बोहैबाय थानाय थाखानाय दैनि लामाजों जाहाथे बोहैलाङो, बेखौ आफा इसोरनाव जों आर'ज खालामदों। सरकारा जों बेखौ सरकारनो फोरमायहोनोबो सानदों। जोंनि सिमेन्ट दैमानि सा बाहागोआव अन्थाइ आरो बालानि महल दङ। बे अन्थाइ आरो बालानि महलनिफ्राय गोबां रां सरकारा टेक्स हिसाबै लादों आरो बे टेक्स हिसाबै लानायाव जोंनि महल बिगोमाफोरा गोबां गेदेर जोंनि अन्थाइफोरखौ बल्डारफोरखौ बोखांनानै लांदां खालामदों आरो बैबायदि लांदां खालामनायावनो जोंनि दैनि जा दाहार, बे दाहारा थोंजोङै जोंनि माथावरिफ्राव बा बान्दोफ्राव गोग्लैदों। बे बान्दोफ्राव गोग्लैनायाव जिहेतु दैनि दाहारा बारा जादों, बेनिखायनो बान्दो बा रुगुं खुरखानाय जाथायाबो बारा जादों। बेनिखायनो सरकारखौ जों बेखौल' खावलायनो सानदों, जाहाथे बिथांमोना नोजोर बोनानै बै महलनिफ्राय मोनसे रोखोमनि बा खावसे बाहागोनि जा बल्डारफोर, बेखौ जाहाथे बोखांनो होआ। बेखौ जोङो जोंनिफ्राय सानजारि नोगोर खौसेथि बर' सुबुं आफादजों लोगोसे धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि मौजानिफ्राय जों बेखौ दैदेनदों आरो जोंनि नैबे दिनैनि जानाखि सानसेनि हाबाफारि, बे हाबाफारियाव जोङो पन्चायतनि, जिल्ला परिषदनि, मिसिं अट'नमास काउन्सिलनि जा जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादा बर'नि गुबुन माहारि आफादफोरजों खौसेयै लोगो नांनानै बिसायख'थियाव जाय बिथांमोनखौ देरहाहोदों, बिथांमोनखौबो जों बेयाव इनभल्भ खालामदों, सोसनफानानै लादों। बिथांमोनखौबो जाहाथे सरकारि बाबै जा डिमान्ड खालामनो हायो बा दाबि दैखांनो हायो, बैसिम लेभेलसिम सावरायहैनो थाखाय जों बिथांमोनखौबो खावलायनाय जादों आरो आसा खालामदों बिथांमोना जोंनि जेंनाफोरखौ नुदों आरो बेखौ सुस्रांनायनि सरकारि भाबै जा राहा लामा लानांगौ, बे राहा लामाखौ लागोन आरो जोंनि सानजारि नोगोर, सोनाब सानजारि नोगोर खौसेथि बर' सुबुं आफादजों लोगोसे सानजारि नोगोरनि गासै माहारियारि आफादनि बिबानगिरि, दैदेनगिरि गासैखौबो जों खावलायनाय जे जाहाथे जोंनि ओनसोलखौ रैखाथि होनायाव बयबो आखाइजों आखाइ हमलायनानै खामानि मावो, बेखिनिखौनो खावलायनाय थादों आरो सरकारखौ गोख्रोङै जों दाबि दैखांदों जे जोंनि रुगुं खुरखानाय जेंनाखौ जोबोद थाबैनो जाहाथे सुस्रांनानै होयो। आरो फै जिल्लानि बोसोनगिरिनि फंनैसो बिबुंथि। दिनै सोनाब सानजारि नोगोर खौसेथि बर' सुबुं आफादजों लोगोसे धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि गासैबो मावथि हान्जाफ्रा ज' जानानै सिमेन्ट दैनि जिथु खुरखानाय, बे खुरखानायखौ होबथानो थाखाय बाव गासिबो बेसेन नाङाजासे बयबो मदद होनो फैदों। दिनै जों बे खामानिखौ मावगासिनो दं। जिहेतु एबारनि दैबाना, बे दैबानायाव
जनाय साब डिभिजननि 50 जौखोन्दोसो सुबुङा खहा जादों बर' मानसिफ्रा गाहायै जेरैहाय तारिबस्ती बेरासापुरी शान्तिपुर राभाखातुनि बे एरियानि बर' मानसिफ्रा गोबां खहा जादों दैमानि जितु लक्षण नुदों जोङो दैमाया जितु बाला फैनानै गोजौ जानायलाय तारमाने गामिफ्रा सिङाव थाबाय माथावरिनि सिङाव माथावरिफ्रा जुदि बोरैबा बायोबा 6 फुटसो 7 फुटसो तारमाने दैमानि गाहायाव थाबाय बेफोर बिराद गिथावथाव गिख्रंथाव जादों आरो जितु सिमेन्ट दैनि खुरखानाय बे खुरखानायखौ गभर्नमेन्टआ सिगाङाव 2015 मायथाइयाव मे मासाव 24 कौटि थाखा होदोंमोन बे पार्कु फाइन बे पार्कु फाइनखौ होदोंमोनब्लाबो पार्कु फाइना जेबो खामानि होदिया बे गासिबो दैयाव थांफिनजोब्बाय बेनिखायनो जों दिनै सरकारखौ जों बुंदों दिनै मिडियानि सिगाङावबो जे पार्कु फाइनजों खुनु दैबाना बा खुरखानायखौ होबथानो हाया बिनि सोलाय जिअ टिउब होनानै गासैबो साइन्टिफिकलि मोनसे मेजार खालामनानै बेखौ कन्ट्रल खालामनांगौ होनना जों गोबां बुंबोगासिनो दं सरकारखौ जों दाबि होबोगासिनो दङ दिनै जिहेतु दैबानाया लोमसावबाबा हाखौ मोनफिनो खिन्थु खुरखायोब्ला हाया थांथारो बेनिखायनो बे खुरखानायखौ होबथानो थाखाय जों गासैबो रायजो राजा ज' जानानै जों खामानि मावदों आरो जोङो इयुनाव जेब्ला प्रतिनिधिफोर दङ बेफोरखौ जों खावलायगोन एमएलए फोरखौ खावलायगोन मिनिस्टारफोरखौ खावलायगोन डिप्ल'मेटखौ खावलायगोन आरो जों मोनसे खौरां मोनदों जे 27 आगस्टआव जिहेतु सेन्ट्रेल मिनिस्टार रामदास आठवाले जोंनि गेजेराव बे दैबानाखौ नायनो फैगोन जों बिथांजों दाख्लैयो खौसेथि बर' सुबुं आफादजों लोगोसे गणतान्त्रिक नागरिक सुरक्षा मोनसे दिल्लीयाव थांनानै जितु सेन्ट्रेल वाटार रिसोर्स मिनिस्टार बिथांनो जों गोसोखां बिलाइ होदों बे गोसोखां बिलाइ होनाय लोगो थारमाने बिथाङा मा बुंदों ब्रह्मपुत्र दैखौ जावनानै होगोन होनना बुंदों जावनानै एबार एग्जाम्पल हिसाबै जावजेनगोन होनना बुंदों जों बिथांमोनखौ खावलायदों आरो बिथाङा फैबा जोंनि माखासे लालिस ब्रह्मपुत्र दैजों लोगोसे जेसेबांनाखि दैसाफोर दङ बे दैसाखौ मोजाङै साइन्टिफिकलि मेजार खालामनानै बेखौ कन्ट्रल खालामनांगौ होनना जोङो डिमान्ड आरोबाव फै जिल्लानि लोगो नेहाथारिनि फंनैसो बिबुंथि दायो जोंहा बे सिमेन्ट दैमानि खुरखानायाव गोबां आफादनि आरो गामिनिफ्राय नुजाथिफैनानै बे खामानिखौ मावबाय दं बेयावनो जोंहा सासे जोंनिनो मानिजाथाव जोंनि ओनसोलनिनो दैदेनगिरि आदानिसिम फंनैसो बे हाबाफारियाव मा सोरनिबाफोर माबाफोर बिथोनफोर दं नामा बेखौ मावनायनि जाहोनाव बेखौनो सोंनो थाखाय मिथिनो थाखाय आदानिसिम सोंनाय जाबाय बेखौ फोरमायगोन होननानै गिबियावनो खुलुमनाय जासिहोबाय खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुंनि आफादनि जानानै आरो जों बे खामानिखौ धेमाजि जिल्ला खौसेथि बर' आफाद सुबुं आफादनि जानानै लोगोसे सोनाब सानजारि नोगोर आन्सलिकखौ लाफानानै दिनैनि बे खामानिखौ जों मावनाय जादों फ्राय बेवहाय 30-40सोनि माने गामिनिफ्राय रायजो राजा आरो मावथि जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि मावथिफोर फैदों आरो बेवहाय जों माने सिन्था खालामदों जे जोंनि बे समखं जिखिनि हालामा नैबे सिमेन्ट दैमाया जुदि खुरखानानै थाङोब्ला बहुद गोबां माने गामियानो खहा जागोन बेनिखायनो जोङो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादा सिन्था खालामनानै थारमाने एसे सम दान हिसाबै जोङो खामानि मावनो आखायाव लादों आरो जों आसा खालामदों बेजोंनो जोङो एसे होबथानो हागोन नामा बेखौ साननानै नाथाय बेवहाय जोंहा सरकारनि फालनिफ्राय बिदि माने आसनि हमनाय जायाखै होमब्लाबो थोजासे जायाखै आरो मोजाङै जों सरकारनिफ्राय हेफाजाब मोननाय जायाखै गतिके जोङो रायजो राजाफोरखौ होबथानो थाखाय बा रायजो राजानि माने सुबुं दोनफोरखौ बासायनो थाखाय जों दिनै बे हाबाफारिखौ आखायाव लानाय जादों आरो मावदों गोजोन्थों बेखिनियाव बहुत जोबोद गोजोननाय थाबाय बिथां आदानिसिम आरो लोगोसे जोंनि सोनाब सानजारि नोगोरनि इउपिपिअ आफादनिफ्राय मावफैदों होननानै जों मिथिनो मोन्दों आरो लोगोसे बेयाव फंसे खोथाखौ आं सोंबावनो लुगैदों जाहाथे बे जाय गामिनिफ्राय नुजाथिफैदों बे गामिनि रायजो राजाफोरनो मावगिरिफोरनो माबाफोर सहायफोर होगोन बा हाजिराफोर दं नामा बेखौ फोरमायगोन नामा ने बेवहाय बिदि जोङो हाजिरा होनायनि माबा गैया होनो हाया जों खारन माने सम दान हिसाबै जोङो जोंनि मावथिफोरखौ लानानै मावदों लोगोसे बेवहाय बे ओनसोलनि हालामनि बे रायजो राजाफोर सानैसो दंफैयो जोङो ओनसोलखौ बासायनायनि सार्थआव जों रावनोबो बेबायदि अनसुंथाइ होनो हानाय जानाय नङा खारन जोङो बेवहायनो एसे एनै रायजो राजानिफ्राय खांलायनानै जोंनि मावथिफोरनिफ्राय खांलायनानै दिनैहाय जोङो औवा माखासे मेटेल बुथुमनानै जों दिनै बे खामानिखौ मावदों बेवहाय जोङो श्रम दान हिसाबै मावनो थाखाय रायजोफोरखौ खावलायनाय जादों बेखिनियानोसै जोबोद गोजोननाय थाबाय आरो लोगोसे नुबाय थादों जोङो केमेरायावबो माखासे देखायदों जाहाथे जोंनिनो ओनसोलनि दैदेनगिरिजों लोगोसे गासैबो
गामिनि रायजो राजा गासैबो बेबायदि दैयाव बारसोम बारसोम खस्थ'यै खामानि मावबाय थादों जोंबो नुनानै मोन्दों आरो बयबो बे मिडियानि गेजेरजों नुदों आरो गोबाङानो मोजां खामानि मावदों जोंहा सोनाब सानजारि नोगोरनि UBPO आफादनि दैदेनगिरिफ्रा जोबोद गोजोननाय थाबाय आरो आदानिसिम रोजा रोजा साबायखर फंनैसो बिबुंथिखौ सानजा सानजारि नोगोरनि UBPOनि गाहाय नेहाथारिनि बिबुंथि माजरबारि गामियाव जा जोंनिनो सोनाब सानजारि नोगोरनि गाहाय नेहाथारि सारा जोंनि गेजेराव दङ दा बेयाव बे सारा बे खामानिखौ गावबो मावफैदों बेखायनो बेयाव सारानिफ्राय मोनसे सोंनाय जे बे हाबाफारिफ्राव माबाफोर सरकारनिफ्राय सहायफोर दं नामा बेखौनो जों मिथिनो लुबैयो सरकारनिफ्रायथ' दा जेबो बिदि सहाय मोननाय जोंबो मिथिया आरो सहायखौ मोनाखै होनना जों रायजोफोरनिफ्रायबो रादाबखौ मोनफैदों दा बेनिखायनो जोङो MLA बिथांमोनाबो नायफैनायखौ जों मिथिदों MP बिथाङाबो नायफैनायखौ जों मिथिदों नाथाय मोनसे फिथाइ थाइथाव बा मोनसे प्रटेक्सन होनो हाथाव माबा मोनसे जोङो आसा होनायखौ जों नुवाखै जों मोनसे आदोरनि आफादनिफ्राय जोङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों मोनसे खावलायनो सानदों जि जोंनो मोनसे पार्मानेन्ट सल्युसन खालामनांगौ ओरैनो मोनसे पार्मानेन्ट सल्युसनखौ जोंनो नांगौ ओंखायनो दिनै नोङो बेयाव पार्क कमेन्ट होदों दा बे जास्ट प्रटेक्सन ओरैनो जास्ट दै लाखिनि प्रटेक्सननि थाखायल' बेनिखायनो मोनसे पार्मानेन्ट सल्युसननि थाखाय दा बिनि रोजा रोजा मानसिफोर सुबुंफोरनि रायजो जानायनि मोनसे पार्मानेन्ट सल्युसननि थाखाय ओंखायनो मोनसे पार्मानेन्ट सल्युसनखौ नायनानै बेखौ प्रटेक्सन खालामनो थाखाय बेखौ नाजानांगौ दिनैसिम ओरैनो पन्सायत लेभेलनिफ्राय रेगानि एसे एनै खामानि मोनो बेजों जेबो खामानि जाया ओंखायनो MP आरो MLA बिथांमोनखौ जों मोनसे खावलायनाय नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों दिनै मोनसे पार्मानेन्ट सल्युसन बेयो खालामाबा दिनै बियो दिनै नङा गाबोन सानसेल' बे बायफ्लंनानै जोंनि बे गामिनि रायजो जानाय सुबुंफोरनि आबाद फोथारखौ सिलिंखार खालामना बे रोखा सारनिया बिदिसिम जोबथ'बाय औ बेखिनियानो गोजोननाय दा जेबो जोंहा सरकारनिफ्राय मोननाय जायाखै थेवब्लाबो सारमोना गोबाङानो समाजनि थाखाय नाजादों गोजोननाय थाबाय जिल्ला परिषदनि बिजाथिनि बिबुंथि जिल्ला परिषदनि आब'आबो बे हाबाफारियाव नुजाथिफैदों आरो बाहागो लाफैदों बे खामानिनि सोमोन्दै आब'आ जा बेयाव माबाफोर सरकारनिफ्राय माबाफोर सहाय दं नामा आरो बेनि माखासे बुंनाय जायो बेवहाय दिनै सिमेन्ट दैनि नैबे खुरखानाया बेवहायथ' दासिम जा खामानि मावनाय जादों बेखौ रायजोफोरनि फारसेनिफ्राय दायित्व लालायनानै मावनाय जादों मानोना बे इमारजेन्सि मोनसे प्रटेक्सननि खामानि दा बेखौ मोनसे सरकारनि आसन लाबोयोबा एसे गोलाव समजों प्रसेस थायो ओंखायनो नाथाय दा जोंहा सम गैया नैबे साननैसोनि गेजेरावनो जोंहा जिहेतु खुरखानाया गोबां बारायबोगासिनो आरो बे खुरखानाया ससे थांबावोब्लानो जोंनि रायजोफोरखौ लोमसावजोबगोन सुंखं ओनसोल रायजोफोरखौ लोमसावजोबगोन बेनिखायनो बेखौ माने टेम्परारि प्रटेक्सन हिसाबै दिनै रायजोफोरनिफ्राय मावनाय जादों आरो सरकारि आसनिबो बेवहाय मावनाय जादोंमोन सिगां नाथाय बेखौ दै देरनानै बेखौ खुरखालांजोब्बाय होननानै जोङो बेखौ मिथिनो मोनदों आरो बेयाव उनफ्राव माबाफोर सुबिदा फैगोननि माबा आसाफोर दं नामा उनफ्राव सुबिदाखौ फैगोन होननानै जोंहा दाखालिबो खुरखा फुबाय थानाय समाव जोंहा MLA बिथाङा फैदोंमोन दा बिथाङाबो बुंलांदों बेवहाय मोनसे आसनि हमनायनि खोथाखौ बुंलांदों खोथा होलांदों आरो जोंबो बेखौ सावरायबाय थादों जिहेतु नैबे ओनसोला जोंनि ओरै सिसि टंहानि जिल्ला परिषदाव गोग्लैयो रेभिनिउआ बेयो नाथाय बे समखं पन्सायतआ जोंनि बे सिमेन्ट समस्थियाव गोग्लैयो बेखायनो जोङो सानैजों सावरायलायगासिनो सिसि टंहानि ZPM जों सावरायदों जे दा जिहेतु बे दैज्लांनि समाव दै देरनाय समाव जों माबा मोनसे आसनि मावनानै बेवहाय खामानि मावनाया सम्भब नङा दैज्लाङा जोबखांनाय लोगो लोगो बेवहाय जोङो रायजोनि बे प्रटेक्सननि थाखाय माबा मोनसे माबायदि आसनि लानानै जोङो मावलांनो हायो जों बेखौ सावरायगासिनो मावलांगोन होननानै बिथाङाबो खोथा होदों जों बे सावरायनाया जोंहा जागासिनो आरो जोबोद गोजोननाय थाबाय आरो लोगोसे जोंहा बेयाव जेबो सरकारिनिफ्राय जेबो सुबिदा गैया थेवब्लाबो आब'नि माखासे बुंनायाव जों मिथिनानै मोनबाय जे जाहाथे समाजनि थाखाय गोबां सिन्था खालामदों आरो लोगोसे गामिनि रायजो राजा आरो लोगोसे जोंनिनो सोनाब सानजारि नोगोर आरो जिल्ला आफादनि गासैबो दैदेनगिरिफ्रा नांथाबनानै बे हाबाफारिखौ जाहाथे होबथानो थाखाय समाजनि मोजांनि थाखाय नाजाबाय दं बेनि थाखाय आब'आ फंनैसो बुंथिना होनायनि थाखाय जोंनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय समखं पन्चायतनि आफादगिरिनि फंनैसो बिबुंथि बेवहाय खौसेथि बर' सुबुं आफादनि सोनाब सानजारि खौसेथि बर' सुबुं आफादनि जोंहा दिनै बेवहाय सिमेन्ट खुरखानाय जायनाखि जुगामि गामि बे गामियाव दिनै जोंनि बे बहुत माने जायगाया दिनै खुरखानानै थांबाय दा बेनि थाखायनो जोंनि बे सोनाब सानजारि नोगोर
खौसे सुबुं आफादनि जानानै जों दिनै बेवहाय जोङो समदान होदों गासै रायजो राजाया जोंनि गासैबो जानाखि जोंहा सोद्रोमाफोर दं बिथांमोनहा जोंनि बे खामानियाव बाहागो लाफैदों आरो जों सानो जे बे बाहागो लानायजों लोगोसेनो जोंनि माखासे बे ओनसोलनि जानाखि खुरखानाय हाबाफारि जानाखि दै खुरखानाय बे हाबाफारिया जोङो होबथानो हागोन जों आसा खालामदों बेखिनियानो আজিৰ এই শ্ৰমদান অনুষ্ঠানত উপস্থিত থাকি বহুত ভাল লাগিছে আৰু ইয়াত আমাৰ চিমেণ্ট চমকং পঞ্চায়তত অন্তৰ্গত এই যোগামী আৰু লামাজান এৰিয়াত যিখিনি কখনীয়া হৈছে ইয়াত প্ৰতিৰোধৰ কাৰণে আজি সমস্ত আমাৰ ৰাইজে ইয়াত সহায় সহযোগ কৰিছে লগতে ময়ো ব্যক্তিগতভাৱে হ'লেও মোৰ ফালৰ পৰা যি সহায় কৰিব পাৰিছোঁ এই গাঁওখন ৰক্ষা কৰিবৰ কাৰণে সেইটো মই কৰিছোঁ আৰু লগতে এইটো UBPO আহ্বান কৰা আজি শ্ৰমদান অনুষ্ঠানত যিসকল আহি কিনে ইয়াত সহযোগ কৰিছে সিহঁতৰ কাৰণে সিহঁতৰ ফাললৈকে অশেষ ধন্যবাদ থাকিল লগতে ইয়াত যিয়ে আমাৰ চিমেণ্টৰ পৰা আহি তাৰপৰা শিল কহনৰ কাৰণে এই নদীটো যিধৰণে আমাৰ চমকং এৰিয়াখনক কখনীয়াটোত যিমান কহি গৈছে সব এৰিয়াটো ক'ব গ'লে বহুত দূৰৰ পৰা আমাৰ ইয়ালৈকে কহি গৈছে লগতে গাঁও ওচৰতে আছে আৰু গাঁওখনলৈকে পাবলৈ বেছি দূৰ নাই আৰু তাৰ কাৰণে আমি অসম চৰকাৰক আহ্বান কৰিব বিচাৰিছোঁ যে এই প্ৰতিৰোধ যেনেকৈ হ'লেও যি ধৰণে হ'লেও মানে ৰাইজক এই প্ৰতিৰোধ কৰিবৰ কাৰণে আমি আহ্বান জনোৱা হ'ল ধন্যবাদ एसेयावनो दिनैनि रादाबखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों